खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 जुन 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां होनजायो। अदेबानि गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। सोरनिबा सायाव बांद्राय दाफोथाय। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। खामानिखौ नाजाथाबब्लासो मावफुंनो हागोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि सायाव सोनारनो नाङा। हानायमानि गाव मावोब्ला गाहाम। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। नाथाय गोब्राबै मावनांगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोबां मोजां खाबु फैगोन। बे खाबुखौ दानागार। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुनजों गोसोखौ बोनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो थुलुंगाखांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनलायनो खाबु मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। देहायाबो मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन आरो जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। अदेबानि
मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सिगांनि आद्रा खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो आरो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सुथुरखौ फेजेननो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान सनमान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोबां मुंदांखा सुबुंफोरजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। जेरावखि थाङा बयजोंबो गनायजागोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुनखौ बांद्राय दाफोथाय। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। माबा जाहोनाव सोरनिबा सायाव खुद्रिगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।